फाइमानी खाय अबनो चिनी बुबाग्रा जे सामानी ब चिनी थानाय 8 तारिखो भारतनि स्वराष्ट्रमन्त्री ताई बिनि लगी दङ भारत हाकतर बीजेपी नि तैफाङक्रा नियाखेबा प्रेसिडेंट जेपी नड्डा सह बीजेपी नि आदंरगय सालायमानि जे बुसकांनि 27 तारिख बिसिङो न इंटरलोकेटर नियाखेबा रायबा नियाखे मध्यस्थकारी कायसा संनानि कक सिनि ग्रेटार त्रिपुरालायनो तुयै आबुनि परे যখন नुखा যে জরানি বিসিङ সংজাগলিয়া আবুনি উলনো চিনি বুবাগ্রাব বিনি সোশ্যাল মিডিয়া টিপ সাকা যে না যদি কেন্দ্র সরকার जोंबाय কক সাউই কক নারগলি হাंखाय आं हाथाय कतर नोंनिया खायबा चायावै नोंनियावै आं एकदम যতক্ষণ পর্যন্ত आंनि दाबि न मानिया साक जरा आं चाया नोंनिया खायि ताई लामा कासुई आं तंनाय जे बुबाग्रा न दिल्ली रिंखा दिल्ली रिङै बहायनाय फाइपि का जोंबाय कक सालायनो बागै लगे लगे हाय मिया अर्थात 29 तारिख नेडानि चेयरमैन हेमंत बिश्व शर्मा दायित्व रेखा सेंट्रल गवर्नमेंट যখন दायित्व रेखा आलोचना बागै बुबाग्रा बसायसुंलिया बिनि चिनि पुरो टीम त्रिपुरा मथानि प्रेसिडेंट त्रिपुरा मथानि ताबुनि कताल चिनि विरोधी दल नेता एमएलए रनो तुयै ब मिया गुवाहाटीयाव थांखा गुवाहाटीयाव आलोचना खालायखा आलोचनानि परे ताकफानो जों पुरा एमने बिनि टीम तो किफिलका हाइफानो ताकफानो फाइनल कोनो कक जों खालायाखो किन्तु हाइफानो जों मियानि सिमिनो अर आं मियाव फाइथांगा फुङो मियानि सिमिनो जों अर जेसिपि तुगुइनाय पुरा एलाकायाव और बरक हजार बरक लक्ष बरक दंफैया नांगोन नोंनै जागा थि खालायजों फायलायमानि इनो बुबाग्रा सागा तंग्रा दिन आसिंदि ता कयेक दिन आसिंदि हाइफानो चिनि बरक बखा तंमैया चिनि TWF नि YTF नि चिनि गोबांमा MLA MDC रक बा चिनि EM रक और फायथांजा आं बहायनो मियाबो फायजाबा तिनिबो एडिसप मिटिं दंमानि आबनो रिक्सावै नांगौ तिनि और नायना फायमानि और जत बरनो मालायखा যদি बुबाग्रा दागि खांखाय और शुधु हाथाय कतरया त्रिपुरा हास्तेनि जत लाहार दङ चुराइबारिनि सिमि चेंगै यांगनिनि मनु अर्थात साब्रुम यांगनिनि दक्षिणनि बिलुनिया माने साराता त्रिपुरानि जत लाहार कासुनाय बुबाग्रा मिया साका शुधु अरया जों साख्लारिनाय नहरबायचिरि गाजर नहर जांनाय किन्तु बरक बुदय आसस्त खायगोना तंग्रा दि आसो चबा नंग चबा कतरता खायगोदि जों नायगोना गैसाराबो कयटा अनिर्दिष्ट कालनि बागै जों खायाखो जों आबोथ जों वानसुगिया गबनि बागै आं दिनाव फायखा तंथका ओंखाय विभिन्न जागा जों नुखा विभिन्न जागायावनो चिनि फेभार नताबु वाना जांनाय क्रय बुबाग्रा चिनि बागै ब चबा खायतमाने चबा ब खायन थानाय ब आगिबो साजाक आं कोनो पदनि बागै आं कोनो आंनि कोनो दन दौलतनि बागै आं कोनो पजिशननि बागै आं एकमात्र त्रिपुरा सानाव थांना बागै फियगनानि बागै आं जा जानांगौनि आं सभा नांखा आंनि लांमानो पर्यन्त आं याफारि लांनाय आबो हाइक कतर बुदय करिया हाइफानो केबेंनाय बदल रक कायसा कुसु बरक केबेंनाय बदल रक जे कक रक साइ दङ त्रिपुरा ग्रेटर त्रिपुरालेण्ड हाथाय कतर बुजागै फबजागै जातं आबुनि बागै जाय जेसिपि तलाङै खोलाय दं आपति रक अमायके गोबांमा जेता जे बरनो बुम खुना सुमुसुंलिया आबनो तिनि बीजेपी नो साना मुसुङो नंनि चरित्र ट्रक नुकजागै दं जागा विधानसभा बिसिङो तामुं दं फाताराबा आमति न ओ पातल कैनानो तमसा सिगारि ताइसे फियोगै त्रिपुरा सारनो अरय परे खायनानि बागै बस्तेसा खालाय दं बिनि कक से माने प्रदुत किशोर थाप्ला सानाय आबरो कोनो कक दंमानबा प्रदुत किशोर तंगनि मोखांसों दङ प्रदुत किशोर तंगनि नों तिनि TRPC नि चेयरमैन नंगौ प्रदुत किशोर तिनि कराय ग्यांखायनो उस्तारि खामो बीजेपी उस्ता नोंदि विदेशी गु बेक माने फरेनार्स गु बेक माने बं बखाबताखौ मुतु तंखौ TRPC कुन क्रिखा आरो बुनि बागान मर दंफैदो नों फेरां ककजागै थैदे नों आरो
ferang kok jagi thidik mianu kira bagan dogo ferang kok mani obongkha patal kenya mia jebo asram rabbari dogo je kok sama kun kok dang man ba belai kepala hamia haipana public saiman kha obor gumti je borok 12,000 ভোট কম মানে বা বেশি বাই হারি রিজাংনাय আবো কম কক বাবো বনি বাগে ন মিডিয়া রং बिसिंथि अब सानमजों खाता बाय बायदि जों जे नाय माने जों नायनाय जों 1984 अब 1984 6 সিরিজ যখন সংবিধান সংশোধন নङा फ्रो आफ्रोबो जों नुखा ता बारसा बायदि चुपचाप दंलि किन्तु संख्या गरिष्ठतानि कारणे अरनि बरक जेसेबां बारसाय दंथों जोंनि सिरिया जोंना आखा थैनाय खरबुजुग थैरिखाबा 6 সিরিজ मा परे ताबो যখন साख्लाय रिवनो खरबुजुग थैनायबा যখন 370 দ্বারা জারি খালাयै কাশ্মীর বাই লাদাখনা আলাদা করিকা আর খরবুসু গ্রুপন্থীরা গুলি খাই বুথের মাখাবা একটা কিছু না নাই তুমি অবশ্যই পড়তে তোমাকে আবো চিনবো বাগরাম বিসিং